गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननो रोजा रोजा साबायखर थाबाय दिनैनि बे दयनिक सुपार मार्केटनि ग्रेन्ड अपेनिं जेनाखि हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथांमोना बेयाव बाहागो लाफैनो थाखाय आरो हेफाजाब होनो थाखाय रोजा रोजा साबायखरखौ आरो जोंनिखि बे जि दयनिक सुपार मार्केट बे नामावनो जों एसे गोसो होयोब्ला मिथियो जे दयनिक माने जाहैबाय जोंनि दैनन्दिन जिबननि हदाय जेनाखि लागতিয়াल बुस्थु बेफोरनिफ्राय जोंना आराम्भ जायो बेयाव जोंना दालि संख्रि थावनिफ्राय लानानै जेनाखि बे हलसेल रेटआव मोनगोन बेनिफ्राय लानानै जोङो गथ' गोरलैनि जेनाखि इंलिसाव बुंनो थाङोब्ला बेबि एक्सेसरिज बेफोरो फिडिं बटलनिफ्राय लानानै मोजां मोजां फन थागोन आरो बायदिसिना गेलेनाय बुस्थुफोर बेफोर बायदिसिना मोनजोबगोन लोगोसे आरो जेनाखि क्रकारि आइटेम होनो जेनाखि किचेननि बेयाव गिलास थोरसि लथा बेफोरखौ न'नि थाखायबो लांनो हागोन आरो मालाबाफोर हाबा बा बायदिसिना खमाफोराव थांबाथाय गिफ्टफोर बेफोरखौबो जोङो बेयाव आरामसे फिटिं खालामनानै मोजां मोजां गिफ्ट डाइरेक्ट जायगानिफ्राय दिल्ली मुम्बाइनिफ्राय सफैनायाव मोजां मोजां माल खम दामावनो बेखौ जों मोननो हागोन लोगोसे आरो मबाइल एक्सेसरिज थाबाय लोगोसे उनाव स्पर्ट्सनि आइटेम्सफोरखौ बेयाव मोनगोन लोगोसे गथ'फोरनि स्टेसनारि जेनाखि कागज कलम बलि कलम बेफोरखौ बायदिसिना सब बुस्थुखौनो बेयाव मोननो हागोन आरो खम दामाव